दिनै नै जोंहा ओंखारलायबाय सिमेन्ट सापरियाव जमा नै 10,000नि सेक लायनो थाखाय आंहा ओमफ्राय फिसालाखौबो बानानैसो लाबाय नै न'आव रावबो गैया आरो ओमफ्राय नै अखा हानायजों ओरैबायदि दैयाबो देरबाय जोंहा बे दैखौ बारनांगौ जायो आरो दै बारबोबाय जोङो सिजोबलायखाबाय एकदम बोखोला गैला नै आंना बांसिन सिबाय खस्थ'थार दै बारनांगौ जाबायना अखायाबो दिनैसो जि हाबाय फिसाला बाजाबावदोसो खस्थ'थार ओमफ्राय नै जोङो दायो आंनि दखानसिम मोनफैबाय जोङो बेखिनियावनो बे सकआव जोंना जमा जालायनानै गारि गाखोलायनानै थांसिगोन नालाय नै रेडि जाबाय जोङो दायो थांनो थाखाय नै बयबो ओंखारबोबाय आरो इयावनो जमा जालायनानै थांसिगोन गारि गावबागाव अट'बो ओंखारलांनो मोनसै गाखोजोब्बाय नै जोंनि पार्टि ओंखारलांसै ना नों गाखोबाय माखासेया अट' लाबाय होमबा ओंखारलांसै ना थांसै लासै लासै औ बाय बाय थांबाय जै 10,000नि खारबायानो नै खोनाया बार हाजों आहा ओइलाय गाखोगासिनो दायाव गाखोगोन माखासे आंहा नै फिसालाखौबो लाबोफानाय जादों ओमफ्राय जोंना आब'आबो फिसाजोखौ लाबोफानाय जादों आरो जोङो दायो बे गारिया न'निनोखा नालाय न'नि बिमायं फैखादों ओमफ्राय बिमायंजों दोनफासिगोन आरो जायगा मोनफैबाय नै ओरैबायदि गारिया ट्राफिकनो आरोना सिगाङाव नै थाबायबाय आरो माखासे ओमफ्राय जोंबोथ' इनिफ्रायनो थाबायनांसिगोन आरोना दायो गारिखौ इयाव दोनलांनानै ओमफ्राय नै जोंना फिसालाया थांफानो नागिरदों फिसाजोआबो बुथबथब जालायलायबाय आरो ओमफ्राय बिसोरखौ जोङो बेलेगाव थाहैथ'दो होननानै न'निनो मानसि दङ नालाय खाथियाव ओमफ्राय इसोरखौ जोङो थिनहरबाय आरो उनाव लेंहरफिननोसै होननानै ओरैबायदि मानसि जाखादों नै ओरै उनखैजायबो सिगांखैजायबो जि मानसि जोङो ओमफ्राय नैबेखिनियाव बारा इमान मानसि गैयामोन नालाय बाहेरायावसो थांनानै लाखादों नै जोङो ओमफ्राय ओरैबायदि आथिं होनो गैखाया आरोना जायगाया ओमफ्राय थाबाय थानो हाला अयथासार गरम जाबाय जि नारलायलायखादों आरोना गावबागाव गेट बिदिनो जोंनिया 4 नम्बर गेटआवमोन आरो ओमफ्राय जों हाबलांनो हायैनि थाखाय बेलेग जायगायावसो थाफैगुलायबाय आरोना नै ओरैबायदि मानसि जाम जाबाय जेने थेने हाबफैग'नो हाबाय आरोना ओमफ्राय गावबागाव जिपि नायै जिरायनांगौ आरो नै इयावबो हुलुस थुलुसखा आरोना जोङो ओमफ्राय नै दायो नागिरलायगासिनोमोन नागिरनानै ओमफ्राय जोङो जोंनि जायगाखौ मोनबाय जि गोबावजोंसो मोनखादों आरोना ओरैबायदि मानसि नै गावबागाव जिपि नागिरलायनायावनो हायरानखा आरोना सिगाङाव जोंनिया जायगाया मोनदिया आरो गेजेरावसो नै सिगांनिफ्राय जोङो मामाखौ नुनाय नंलिया आरो আমাৰ মহামহ মুখ্যমন্ত্ৰী আহি পালে সকলোৱে একেলগে ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা জিন্দাবাদ ডক্টৰ जोङो सिगांनिफ्रायनो सिगाङाव जिरायनानै मामाखौ नुनाय जादिया आरो उननिफ्रायसो गेजेरावसो जोंना जायगाया गोलैबाय नालाय बै स्क्रिनावसो नायनांगौ जाबाय मामाखौ बेयावसो स्क्रिनावसो नुहुरबाय आरो जोङो ओरैबायदि मानसिना सिगाङाव मोनदिया जोंनिया ओमफ्राय मामाया एसे बिदिनो जोंखौ बुजायलांबाय आरो बे फैसाजों माबा मोनसेबाबो नोंसोरो मोनसे खामानियाव बाहाय बिदिनो दाउ अमा लाब दखान बायदिसिना खालाम होननानै जोंखौ बुजायलांबाय आरो मामाया ओंखारलांखांनाय लोगो लोगोनो जोंहाबो ओंखारबोबाय ओंखारनाय समावबो ओरैबायदि मानसि जोङो थाब ओंखारनो हादियासै ओमफ्राय दसे नै जिरायबावनांगौसो जाबाय आरो ओरैबायदि मानसि भिर ओइ मेन पेन्डेलनिफ्राय जोङो ओंखारबोग'नो हाबाय जेने थेने ओमफ्राय आरो सायहा नायनानै जिरायबावनांगौ जाबाय आरो ओरैबायदि सान्दुंबो जादों नै हाला आरोना खर'फोरानो साजोबलायबाय जोंहाबो नै गारियाव गाखोनो मोनबाय गारिबो सोहैनो हाया मिटिं जानाय खाथिसिम
ससे थाबायबोनानै नै फिसालाखौबो आंहा लोगो मोनफैबाय। ओमफ्राय फिसालाया बिदिनो बिमायंजोंसो दंखायोमोन आरोना फिसाजोआबो। जोंहा ओमफ्राय नै दायो थांनोसै, थांनानै जोंनि सकआवसो सेकखौ रानहैगोन आरोना नैबे मिटिं जानाय जायगायाव सेकखौ राननाय जादियासै। ओमफ्राय दा होजोंहाय थांनानैसो रानहैलायनाय जासिगोन। ओमफ्राय माखासेया थांबाय आरोना गाव गावबागाव गारि लानानै थांबायानो। ओमफ्राय जोंहाबो नै दायो थांगासिनो, होजोंहायसो जमा जाहैसिगोन। ओरैजाय नै जों फैबाय थानाय समाव बेलेग पार्टिनिमोन आरो नै रानबायानो। मोनफैबाय दायो सेक लायनो थांसैलाय इयाव। जोंना नै सकआव बयबो मोनफैजोबनाय जाबाय। इदि जमा जिरायलायबाय। ओमफ्राय गुटनि इदिनो सेक्रेटारि प्रेसिडेन्टखौ लिंहरनानै साफा साफा लिंहरनानै नै होनाय जाबाय आरो।